हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। स' लोगोफोर नोंथांमोन गोबांथारानो दायो ससियेल मिडिया बायदि खौरां बिजोंनि गेजेरजों मोनथिखाबाय जानांगौ गोबाङानो, थेवबो फिन खेबसे आपडेट महरै लाबोफिननाय जाबाय। बेनो जादों लोगोफोर बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन। बे सावथुननि गाहाय फावखुंग्रि रहिला ब्रह्म बिथांनि बिब' जानाय हायना मुंजों फाव खालामनाय फावखुंग्रि श्रुति बिथां मेडामा बे बुहुमाव गैलिया होननानै खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों आरोना। मोनसे समाव एबा थांनानै थानाय समाव बिथाङाबो गोबांथार बर' सावथुनफोराव फाव खालामबोदोंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। बिथाङानो जादोंमोन बर'नि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंग्रि बिथां पाnsy ब्रह्मनि असे एबा आंगो जोनोमगिरि बिमा। लोगोसेनो मोनथिनाय बादिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेरामजों नाख्रेबजानानै दङमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों आरो दिनै फुंनि समाव बिथाङा गावनि नखरजों लोगोसे बयखौबो गारनानै बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय होननानै दुखुगोनां खौरांखौ मोनथि मोननाय जादों आरोना। बिथांनि जिउमायाबो सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै। बेजों लोगोसेनो दिनैनि बे दुखुगोनां सुंद' आपडेटनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।